दैदेना केस होजानायखौ सोर सोर मोनथिखो रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट बक्सआव फोरमायहरलायदो थिखो जासिगोनलाय इयो इ रिक्सायाव मोनथिबाय एबारथ' इखौ इ रिक्सायाव थिखोआ बेखौ एबार पेडेल रिक्सायावसो थिखोनानै लांगोन जाहैदों एबार पुलिसफोरा बेयाव खनसे ओमफ्राय नै हान्थुआबो ओरैबायदि दाग गोसोम गोसोम जानानै थाबाय आरोना नै लोगोफोर आं खोन्थायो नोंथांमोननो नै बेयावबो दाग जानानै थाबाय सौनाया आंखौ वालाव नारनाया ओमफ्राय दाथ' आं केस होबाय आरोना दैदेना होनदोंमोन नों आंखौ मा केस होनो हानो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर दाथ' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव मानि थाखाय एसेबां दावराव ट्रेन्डिं सोलिगासिनो दं नोंथांमोना नायनानै नुखादों आरोना लोगोफोर जिहेतु दाखालि साननैसो सिगाङावहाय जानानै थांनाय ओरैबायदि गावजों गाव गावनि लोगोजों लोगो दावराव दावसि दैदेनवारिजों लोगोसे निजिरा बिसोरनि गासै लोगोफ्रानो आरोना लोगोफोर बिथांमोनखौ दिनैसिम दासिमबो ससियेल मिडियायाव गोबां मानसियानो माने सोंखारिथिनाया जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर बिथांखौ आरो निजिरा औवारि आरो दैदेनवारिखौ लानानै दाखालिसो जितु निजिरा बर'जों नांलायनाय जादोंमोन बेखौ लानानै निजिराया दिनैनि दिनावहाय केस होबाय होननाय बेफोरबायदि बाथ्राखौहाय फोरमायदों आरोना लोगोफोर थारैनो बेसेबां सैथो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै बिथां निजिरा बर'आहाय थारैनो केस होमारदोंना होमाराखै बिथाङा गावनो गावनि खुगाजों बुंनानै लादों आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेज चेनेलनिफ्राय गासैखौबो आं खुलुमनाय जासिहरबाय मैयानि जानाय जाथायनि बागै आङो फंनैसो भिडिअ लाबोबावबाय आरोना लोगोफोर माने दैदेनाथ' आंखौ माबायदि मार्केट खालामनानै मैया माने लाजिनांनानै आंखौ लोगो पार्टि लानानै फैनानै बियो आंखौ बुफैनायखौ नोंथांमोना माखासेखौथ' नुजोबखाबाय जानांगौ आरोना बियो माने बिसोरो आंखौहाय लौथि लानानै बेजों लोगोफोर फैफानायाबो लौथि लानानै आंखौ दमहोबाय दिनैनिफ्राय भिडिअ आपल'ड होनो मोनला होननानै बुंबाय ओमफ्राय बिसोरो थांनाय लोगो लोगो आंनि भिडिअखौ आपल'ड होगासिनो आंखौ बुनायखौ आरोना माने दैदेना राजा जानानै देरहागोन बायदि सानदों आरोना दैदेना माने मिनि फैदों बोरो नोंनि केस होनाया बोरो होननानै बियो बेफोरबायदि ओरैबायदि बाथ्रा बुंफैबाय आरो हिनजावखौबो लानानै फैबाय हिनजावखौ बुफैबाय दैदेना आंखौ फार्स्ट बुग्रोदों आरोना खननै सौदों बेयो ओरैजाय बे आखाइखौ खनसे ओमफ्राय नैबेयाव खनसे ओमफ्राय नै हान्थुआबो ओरैबायदि दाग गोसोम गोसोम जानानै थाबाय आरोना नै लोगोफोर आं खोन्थायो नोंथांमोननो नै बेयावबो दाग जानानै थाबाय सौनाया आंखौ वालाव नारनाया ओमफ्राय दाथ' आं केस होबाय आरोना दैदेना होनदोंमोन नों आंखौ मा केस होनो हानो होननानै अयथासार मिनिफैबाय बे आंखौ आयौ बुथारां जा रायबाय ओमफ्राय लोगोफ्राबो एफाग्राम बेफोरबायदि खालामनाङामोन आरोना बेजों फैनाय लोगोफ्राबो माने आफादनि खामानि मावो होननानै बुंना लादों बिसोरो जुदि आफादनि खामानि बा मानसि हमग्राबा बिसोरो बेफोरबायदि मानसिखौ सोङा हवा बेफोरबायदि डाइरेक्ट बुनाया जायाखै आरोना बिसोरनाबो ओरैबायदि आंखौ दम होनानै आंखौ भिडिअ खालामहोदों ओरैबायदि आंखौ निमाहा बिहोदों आरोना बिसोरो आंथ' निमाहा बिनोबो आं माबा गैयामोन आरोना आं मा दाय मावदों जेन'बा निमाहा बिनो नंगौ बाथ्राखौ आं गासिखौबो बुंजोबदों माने बे लाजिबाय आरोना दैदेना ओरैबायदि गाज्रि हालोदाव आङो नाथुरसो सुगासिनोमोन आरोना ओमफ्राय बेयावनो फैनानै बिसोरो आंखौ ओरैबायदि खोरखि खटक बुफैबाय दराखेंबाय आङो ओरै भिडिअ खालामगोन र' नोंसोरखौ आंखौ मानो बेफोरबायदि खालामफैदों होननानै आं बुंनायाव आंनि मबाइलखौ साबख'नानै लाहरनानै दैदेना आंनो मबाइलखौनो होखायासै आं रावनोबो फनबो हरनो मोनासै आं ओरैबायदि आंखौ बुबाय नाख्लायबाय हिनजावजों हौवाजों आयो ओरैबायदि बिफदनि समाव लोगोफ्राबो आंजों रावबो लोगो जायाखै बिसोरजोंसो लोगो जाजोबदों आरोना फुजा सासे साला बङाइगाव टाउननि रेन्दि बियो साला आंनि रुमाव साला फैयै हौवा लायै थाफैयो बेबो बेजोंसो लोगो जादों हमनांगौ बे फुजा रेन्दिखौबो साला एफाग्राम अननानै आं बेखौ बासायदों आरोना आंथ' जेबो खामानिखौनो मावा आङो बे एफाग्राम गोबाव जाबाय आं जेबो खामानि मावा दा बेनो बिसोरजों लोगो जाबावदों आरोना माने आंखौ ओरैबायदि बिसोरो ज' जानानै आंखौ बुफैदों आरोना बिसोरो आंखौ माने ओरैबायदि आंखौ दम होनानै एफाग्राम गाज्रि खालामफैखादों आरोना A few moments later
थारैनो लोगोफोर नोंथांमोना बिथां निजोरा बर'नि खुगानिफ्रायथ' खोनाखानो मोनखाबाय नङाब्ला लोगोफोर बिथां निजोरायाहाय दैदेन वारिखौ केस होमारदोंना होमाराखै आरोना लोगोफोर थ' आरो फिन खेब बेखौनो दैदेन वारिखौ केस होदोंना होआखै बेखौ लानानै दिनैनि दिनाव मैदोम ब्रादाराहाय नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौ लानानै दिनै फोरमायदों नोंथांमोननि सेरावहाय ससियेल मिडियायाव नङाब्ला लोगो नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायबो फंनैसो बाथ्रा खेंफोरथि होनायखौ जोबजासिम खोनासंला अब्लासो बुजि मोनगोन थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय दिनैनि दिनाव मैदोम ब्रादारा बिथां दैदेन वारिखौ मा राव रायनानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामखो आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला बिथांनिखौबो दैदेना केस होजानायखौ सोर मोनथिखो रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट बक्सआव फोरमायहरलायदो थिखो जासिगोनलाय इयो इ रिक्सायाव मोनथिबाय एबारथ' इखौ इ रिक्सायाव थिखोआ बेखौ एबार पेडेल रिक्सायावसो थिखोनानै लांगोन जाहैदों एबार पुलिसफोरा नोंथांमोना गोसोआव दंना दैदेनखौ जा सेलिब्रिटि बाबुखौहाय दैदेन वारि सेलिब्रिटि बाबुखौ जे थांनाय जिखिनि दाय मावनायावहाय बेटारि रिक्सायाव थिखोनानै लांदोंमोन ना जोंहा सेलिब्रिटि ना बिथाङा बेखायनो बेखौ टम गारियाव थिखोनानै जेलाव दालि ओंख्रि जाहोहैदोंमोन एबार पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बिथांखौहाय इ रिक्सायाव लाङा एबारावहाय पेडेल रिक्सायावसो लांगोन जाहैदों मिथिबाय बिथांखौ पेडेल रिक्सायावसो लांगोन होननानै आंनिसिम खौरां मोनफैदों दायो निजोराजों केस होजाबाय नङा होमबा गाबोन समफोर थिखोजागोन नङाबा इयो खारखोमानानै थानांगोन दा जानाय खिनाय हासुनाय निजोरा आरो दैदेननाव एबारावहाय बेलेग साइडआव जासिगोन आरो जानाय खिनाया एकदम न'आव थानानै जानाय खिनाय खालामनो हाला इयो खारखोमानांसिगोन नङा होमबा नङाबा गावखौनो गथायना होनांसिगोनलाय बियो हो रिक्साजों थांनांसिगोनलाय बियो पुलिस जेल खानायावहाय रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट बक्सआव फोरमायहर बुनो लायनांगोन निजोराखौ मिथिबाय निजोराखौ सोरखौबा बुनांगौ दंबा लायनांगोन बेखौ बिराद मोजां मोनदां बुनायाव बिराद मोजां बेखौ लाना फैनांगोन माजे हमाय हायार लाबोनांगोन गुवाहाटीयावहाय मानसि बुनायाव आंनो माजे नांगौ जायो थारमाने मानसि बुग्रा मानसि लाना फैनांगोन बेखौ निजोराखौ बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर मा जालांखो जाथायफोरा बिथांमोननि भिडिअ बुंनाय खेंफोरथिफोरा मा बोरै जालांखो नोंथांमोना अलरेडि जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय आरो मोनथियाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय रिपिट खालामनानै नायफिन आरोना थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ फोलावनो होनानै सानाखै जेमाननो भिडिअआ गोलाव जायो एमान नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनो नालाय नङा होमब्ला लोगोफोर जोबथारनायाव जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बिबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो लोगोफोर नङा होमब्ला जाहाथे बेफोरबायदिनो आरो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर